इसोर गामियावनो थांजोब्बाय दे मैखुन आरो नाया 700 रां मानि मोनखाबाय दिनै आगैमोना खम रंजासिगोन ना 700 रां मोननायखाय मास मोनसेनि थाखाय जाथ'बाय दे मास मोनसेखौ जेबो सिन्था खालायथ'ला दा माइरंखौ मनसे बायना दोनखानोसै मोसोमा सानगासिनोसो खोना मैखुमा बिख्रि थांदोंना थाङाखै होननानै जोंबादि गामिनि लामायावनो सिस जोबजोबखाबाय दखानावनो थांसै र' मायबा मायबि लायनो दा दखानाव थाङा खोना दे फैसाखौ न'आव दोनहैग्रोनि 500 रांखौ माबोरै बाय जुदि फैसाया गोमानांगौ जायो जारलासो जागोन दोनहैग्रोनोसैलै आङो फैसाखौनो इसोरनि अननायाव एसेबां गिदिर ना मोनदों मासे मैखुनबो एसेबां मोनखादों आरोलाय उनाव अबाव मोनबाय थानो देनाय फैसाया गोमानांगौबाथ' गैखाला सेस जिउआनो खावसे थांगोन आंहा 200 रांखौ हाथाय खालामनो लांनोसै बेनिफ्राय 500 रांखौ न'आव दोनबोनोसै बेनिफ्राय माइरंखौ थुंफ्रि आयं लायनाव लायनोसै मोस्राम मोस्राम आगै मोस्राम ओंखाम संबाय दं खोना मोस्राम आयु मा दिनैलाय एसे थाब मोनफैखो ना दिनै फानजोबनो हाबाय ओं सकसिम मोनहैयासै आरो आङो गामिनि लामायावनो थांजोबदो मैखुना ओमफ्राय नायालाय नाया नाखौबो गामियावनो फाननो हादों बै सानि आबौआ लांदों ओइ मा होनो ओइ राखेबलाहा राखेबलानि आबौआ लांदों ओमफ्राय बेसे मोननाय बेसे खरि मोननाय मैखुनखौ फवासेयाव 50 राङै मोनदों ओमफ्राय नाखौबो 50 राङै मोनदों नंमारगौना नंमारा मोनमारदों अले मोनमारदों होनबा मानोथ' जेबो लाबाखै माने आं न'आवसो फैसा दोननो फैदों र' फैसाया गोमाबा मा जागोन देनाय बेनिखायनो आं न'आवनो दोननो फैग्रोदों 700 रां मानि फैसा एसेबां फैसा भाग्यआवनो मोनदों जों दिनै बेखिनि फैसाया गोमानांगौबाथ' गैखाला आरो हामदों दे आब' फैसाखौ लाबोनायानो 500 रांखौ आङो दोनलांनोसै बेनिफ्राय 200 रांखौ आं हाथाय खामायनोसै नो फैसाया मोजाङै दोन दे खिन्थु जागोन दे आब' आं बाकसफोराव मोजाङै सोना दोनगोन दे मोजाङै दे आङो हाथाय खालायना फैनि र' नोंसोर थाथ' दे माबा आब' अमा बेदर फुवासे लाबोनो हागोन ना आङो मा जानो लुगैखादों बा अनजिमा आब'नि हाबायाव मोनजानायानो दानबासो जाखाबाय ओं आब' अमा बेदर लाबोमार दे आंबो मा जानो लुगैखायो दे लाबोगोन दे जानो लुबैनायालाय आंबो जानो लुबैखाना दंखायो मानसिया खोन्थायाखैसै आङो ओमफ्राय मा नांबावगौमोनलायो नांगौआलाय गोबां नांगौ दङ र' खिन्थु फैसायासो थोनाय नङा माथो 500 रांखौ सेफायाबालाय मायबा मोनसे खालायनाबाबो मिलायना लाबोगोन दे आङो नंगौ होनबा माबा लाबो फानलु गोरान एसे लाबो पियास एसे लाबो सामब्राम गुफुर एसे लाबो आरोथ' थावखौबो नांखागौआनो ओमफ्राय माबा लाबो एसे मा होनो आलु दे जागोन दे आं मिलायना लाबोगोन दे आरो 500 रां फैसाया मोजाङै दोन दे बे फैसाजोंनो माइरं बायनांगोन मनसे 500 राङाव मनसे मानि मोनगोन आरो ओरैनोथ' बायबा मोना नै थुंफ्रि आयं लाङा कन्ट्रेलाव मोननाय माइरंखौ फानगोननो एसे खम दामावनो नंगौ हामबाय दे होनबालाय आरो आब' मालफुवाखौ लाबोनो बावगारथारनाङा दे आं बावगारदोंसोमोन नों बुंनायखायसो लाबोमार दे आब' मालफुवाया आरो साफात एसे सिनि एसे लाबोनो बावगारथारनाङा ओं दे जागोन दे थांसै आङो गोबावथार जाबाय दे थां होनबालाय बेदर मोनजासिगोन दिनै आरो मालपुवाबो मोनजासिगोन आंथ' माला मोनजागोन बेखौसो सानबाय थाबाय दिनै मोनजाथारगोन बेदरबो मोनजागोन मालपुवाबो मोनजागोन दिनै थां आब' फैसाखौ दोनैनो थां मोजाङै दोन ओं दोनगोन दे आङो बागसफोराव थाला मारिना दोनगोन अब मैं जुबा हो गई हाय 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 बिदि होनना सल'आ बिदि देगागोरा दिनै दाला मोखां रांखावरियानिखौ माथो खेबसेबो नुवाखैलै न'आवलाय दङना गैयालाय
बाला मोखालाय गिदिर खेबसेबो एरानो मोनाखैलाय बेखौ बाला मोखांखौ जुदि एरानो मोनाबा एकदम मोजां मोनथारा गोसोखौनो आइयो खिथारा हा तुरु तुरु तारा तारा तुरुरुरुरु तारा तारा मोसाना ओंखामखौसो उखैसोबायलाय फाय बिबा ओंखाम मोनबायना मोनाखैलाय ओंखाम उखैसोबायमोन आङो अबाव थांनो नागिरदोंलै बाला मोखां दख'ना गानलायनानै 10 किल'सो मेकआप लानानै अबाव थांनो नागिरदोंलै नोङो बाला मोखां आङो अबाव थाङा नोंनोलाय मानो नांगौ आंनि इस्सा आं जेराव थाङो नोंहालाय मा जादों दख'ना गाननाया जायाखै नोंनिया बाला मोखां खोब दख'ना गाननो गोरोंखाय आंखौ रोङाखै बुंनो फैदों लाजिया लाजिया आं खथ' रोंखागौ दख'ना गाननो बाला मोखां नोङो नोंनि गोसथोनाय हुवाखौ लोगो हमनो थांनो नागिरदों ना नोंसोरनो मा बुं हेनो आंहा गोबाव जाबाय थांसै आङो नोंजों डायलग मारिबाय थानो आंहा सम गैया रांखावरियानो जोंनिया आंनो मिथाइ लाबोदो दे नोंनि हुवा गोसथोनायनिफ्राय थिगसे मिथाइ बिखादो दिनै ओमफ्राय न'आव थफ्लासेसो बोनना लाबोखादो एसे मिथाइ लाबोगोन आं नोंनो हेनो फिसाला बाला मोखां खोब गावखौनो दख'ना गाननायखाय मा समायना नुदो सानदों खोमा बाला मोखाङा जोंबायदि अमा बुन्दि रखमसो नुदों अमा बुन्दि रखम माने रांखावरियालाय दख'ना गानलायना बेग लायलायना अबाव थांनो नागिरदोंहाय अबाव थांनो बेलाय हौवा बोरायखौनो लोगो हमलायनो थांबाय खोमा लासिंसिं हाबाबो जाया माबो जाया हौवा बोरायखौनो लोगो हमनो थांबाय थायो लासिंसिं लाजियाबो खोना बाला मोखां गावखौनो गाव साफान रखम मोनना लादोंना जोंबायदि अमा बुन्दि रखमसो नुदों अमा बुन्दि रखम थिगखौनो हमनो हादों नोंबो गायदो जेखौबो हमनो हाखायो जेखौबो सिनाय हाखायो आङो ओंखाम उखैसोबायमोन आंखौ ओंखाम मोनबायना मोनाखैलाय डान्स खामै सल' खनै एकदम हजम जाजोब्बाय आंनि उदैयानो खालि जाजोब्बाय ओंखाम मोनथ'वाखै र' साला आं नोंखौ आलुसो हानो लिंनो फैदोंमोन खर'आ सासोगारबाय हाला मोनबाय आं आलुखौ आं हानो हानाय नंला नोंनो हायो थां आलुखौ आं हानाय नंला आयु दानि बावसो एसेबां मोजाङै मिनिबाय थादोंमोन दसेनो मा जालायखो मिथिला आङो आं गिबायसोलै थां हाय फिसा उन्दुहैदो थां नोङो आं हायनोसै दे आलुखौ थां उन्दुहैदो थां गोथाङै थगाय जायो नालाय गासैखौबो मोसौ थगायनाय होखायले रखरा आरामसे उन्दुना थाहैनोसैलाय ओंखाम ओंख्रि मोननायालागि ओंखाम मोननाय लोगो खर' सानायखौ हामबाय होननोसै ओमफ्राय होनोसै जानाया बुग्रि जानो हादों माय फिसा ओंखामखौ मा खालायबावनो आइ थांना थानो थाखाय ओंखाम गोजाबाबो जानांसिगोन दे आरो आइ फिसा आंखौ निमाहा होदे आं नोंनो जेबो ओंख्रि संना होनो हायाखै आयै मानो बिदि बुङो न'आवनो जेबो ओंख्रि गैया नों अबेनिफ्राय आंनो ओंख्रि संना होनो देनाय आं
आङो नोंसोर आफाखौ उनाव सोलायलांगोन सानदोंमोन नाथाय गैया अबाव सोलायनो बारानिफ्राय बारासिनसो खेफ्रा जासिनबावबाय आयै नोङो गाबनाङा आङो दायो नोंनो हाथाय खामना होफैगोन दे नोङो आंनो फैसा हरबानो जाबाय माइ फिसा फैसा थानायनाथ' जेबो बाथ्रायानो गैयामोन आंनो लाबोगौमोन हाथाय खालामना आंनियाव बेथनोबो थाइसे फैसा गैयालै नोंसोर आफाया आंनो थाइसेबो फैसा होखाया आयै दे जेबो नङा दे ओंखाम गोजाबाबो गोथाव मोनो आङो बिदिनो जागोन दे आं आयै आङो आरो थास' बिथ्रि मार मोजां मोनो आङो दायो खाना लाबोगोन दे थास' बिथ्रि नोङो थास' बिथ्रि मोजां मोनो ओंखाय नों माथो आगोलो थास' बिथ्रिखौनो जायामोन मानो जाया आयै जायो आङो सिगां जायाबाबो दा जायो आङो मालानिफ्रायथ' जाग्रा जाखो नोङो बिदि ओंख्रिफोरखौलाय मोस्रोम लामायाव थानायनिफ्रायनो मोजां मोनग्रा जाबाय आं आयै नंगौ दे दायो खाना होफै आंनो होमबालाय दायो मोजाङै संना होगोन आं नोंनो आइ फिसा दे आयै ओंखामखौ जादो जानि र' फिसा जानि आं ओरैनो सायावसो मिनिफ्लाङो आइ आंनि गोसो सिङाव बेसे दुखु मोनो आंसो मिन्थिदो आयै आं नोंनि मेगनाव मोदै मालाबाबो नायनो हाया आंखौ दिनै खम समायना नुखादोंना खम सानलायगोन बियो मानसिफोरा आंखौ बा अबेनि एसेबां समायना एक्ट्रेस रखम होननानै आंखौ ओरैनोबाबो संगिना एक्ट्रेस रखमसो नुखायो आंखौ दिनै मानसिफोरा मार नायखागोन लाजिसोबायसो आं साननानै आंसो ओंखारबोबाय र' सासेनियाबा जाबायना जायाखै कलबो खालायाखै र' कल खालायनि र' आङो गैलालै आंनि मबाइलाव माथो बेलेन्सआनो गैया थाइसेबो मा जागोन दा सैमा रखम नेबाय थानांसिगोन नामा आङो दै जेबो नङा दे मोजांसो मानसिफोरा आंखौ नायलांबाय थानो हागोन मानसिफोरा जुदि आंखौ थिगसे नायखायोना आं मार मोजांसो मोनखायो आरो सेंग्राफोरा जुदि मेगन बेल्लाव बेल्लाव जालायनाय नायोना आंखौ मार गोजोननाय मोनखायो आङो मार स्टाइलाव गसंना थाबाय थागोन आङो फेसन देखायनाय बायदि ओरैनोबाबो रांखावरिजों रावबो हाखाया आंनि बायदि रावबो समायना गैखाया दिनै साला थाख्लाखौ लुथिगोन आङो दख'ना गांनै बिथागोन आं दिनै आरो जानो थाखायबो थफ्लासे मिथाइ आखाइ फिथाइ सामथाइ लाबोखागोन आङो आपेल आंगुर बिस्कुट गासैखौबो बायना होनो होगोन आं थफ्लासे लाबोखागोन आङो न'आव लाबोनानै हारसिंनो सिरि जाखुमाबाय थागोनलै आङो गायनोबो होखाया आङो मोनसेबो थाइसेबो सोना है मुझे रंखारी सुना के लिए ला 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 आंखौ रुसन दाहालागि 16-17 बोसोरनि सेंग्रा रखमसो नुयोलै फुरा शाहरुख खान एक्टर रखमसो नुखायोलै आंखौ वाह शाहरुख खान बायसेखायनोथ' रांखावरिया आंनि थाखाय फाग्लि मोखाङाव एसे फेरेन हान्साम लानि र' सिख्लाफोरा नुबानो फसायनाय रखम लायाबाबो जायो थेवबो एसे देलायना थांबा बांसिन मोजांसिन जासिनो आरोना रांखावरि सनायाबा ओंखारबायना ओंखाराखै कलखौनो खालायनि र' ओइ बालन्दा दामब्रा साला नों आंखौ दासो कल खालायनो मोनदों हा थाइसना मा लोगो हमनो नागिरबाबो रायलाय नोङो आंखौ आं नोंजों मोजाङै रायज्लायनो सानो सानफ्रोमबो नाथाय मानसियानो नोङो मानो जेब्लाबो गोरोन्थिल' मावबाय थायो हा आया सना आं मा गोरोन्थि मावलायखो आंनि मबाइलावदि बेलेन्स गैया होननानै नोङो मैयानो मोनथिखादो नाथाय नोङो दासो कल खालायनो मोनदों आंखौ हा दासो बालन्दा गुन्दा साला थैसना दाथ' आं नोंखौ कल खालायदोंना कल खालाया लाफानो थाबासो नोङो आंखौ बिदि बुंनो हागौमोन दाथ' आं कल खालायदोंना मानो रायो नोङो आंखौ सना थेवब्लाबो नोङो ओंखारनायनि सिगां आंखौ खेबसेथ' खबर लानांगौना बेखिनियाबो गियान गैयालै नोंनि खर' माथायाव सरिलै सना सरि आंखौ बिदि रायबाय थानाङा सना आं मा दुखु मोनखायो नोङो रायबा
दे मा खारै फैनोबा फै 헐 सना 이시 देलायदोर' आङो मोखाङाव एसे फेरेन हेन्डसाम लगायबानो जासिगोन आरो एसेन लाबानो जासिगोन बोराय मांग्रांग्रां बिहासो फेरेन हानसाम लगायनो फैयोलै मा खारै फैनोबा फै आं नेनो बासिबाय रलै सना इसेखौनो नेथानो हाला नामा फेरेन हेन्डसाम आरो एसेन लानायावलाय बेसे गोबाव नांगोन देनाय सना नोंलाय मा खालारनि दख'ना गानबोदो आरो मा खालारनि ब्लाउस गानबोदो बुंनाय सना मा जात सोंबाय थायोलै मा खारै फैदो होनदोंना आङो देना सना नङाबा आं मा दुखु मोनगोन बुंना सना मा खालारनि दख'ना ब्लाउस गानबोदों दख'नाया पियास खालारनि आरो ब्लाउसनि खालारा खि खालारनि मा खि खालारनि सना दाउ खि खालारनि ना गोबोरखि खालारनि ना मानसि खि खालारनि थै बेफोरखौनो सोंबाय थायोलै मानसि खि खालारनि गानबोदां ब्लाउसखौ होमबानियाथ' सनाखौ खम गुफुर गावदांदां नुखादों आंखौ खेबसे खुदुमनो होनांगौ दे नोङो सना आं बुंखाबाय दोनदो मा खारै आरो खोनासं फैसा मार बुरजा लाबोखादे आंनो दख'ना बायना होनांगोन नोङो गांनै आरो जानाय बुस्थु आफेल आंगुर बिस्कुट गासैखौबो बायना होजोबनांगोन नोङो आंनो दिनै फारसेनिफ्राय बायना होनांगोन नोङो आंनो दिनै फारसेनिफ्राय खोनादोंना खोनायाखै हा लुथिसिगोनसो खोनालै आंखौ दिनै खोनादोंना खोनायाखै खोनादों दे सना खोनादों गोसोआव लाखिखा फैसा बुरजा लाबोखा खेबसे बुंबावबाय आङो आरो मा खारै फै होनदों मा खारै दानना होबाय थै गैलालै दिनै आंखौ फंफ्लासो खालामसिगोन खोनालै रांखावरि सनायाबो